आयु मेजबाय बे फाग्ला बिदि जायो अयनायद्रायलै मानसिफ्राबो साला मानसिफ्रा आंखौ खासि खालामनो होसोनायाबोलै बे मावजि बुन्दाखौ खासि खालामनांगौलै गोदाव सोराव निउस लाबोबाय थायो होननानै फाग्ला खासि खालामबा माथो आंना बिदानानो नस्थ' जाजोबगोनलै जोलैयानो थालांनाय नङा। Anyway, welcome to Bodoland Entertainment Studio. नोंथांमोननि गेजेराव आं दिनै दङ मावजि बुन्दा। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव हार्ट एटाक जानाय, हाई प्रेसार, ब्लाड प्रेसार, आमाय थुमाव लुनाय ब्रेकिं निउस ताजा लाना फैना खावब्लाब्ला नुजाफैलायबाय। गिबि रादाबाव दङ मैया सिङिमारि नाहरबारि दिगलदङाफोरनि दारि गोलाव मुस्लिमफोरा मास्क गाननायाव खस्थ' जायो होनना मुसलपुराव धरना होयो। दारि गोलावनि थाखायनो मास्क गाननायाव जोबोर खस्थ' जायो होनना बिथांमोना खुद्रिसारदों। नांगौ जायोब्ला कर'नाजों थैगोन थेवबो मास्क गानबाय थानो हाया होनना बिथांमोना रागा जोंखांदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दारागावआव मोस्रोम फाग्ला मासेजों अरथारजाना सासे सुबुंनि जिउ खहा। मैया दारागाव ओनसोलनि दैमुगुरि गामिनि साथाम बोराइदब सुबुङा बर नायग्रोनो थांनायाव मोस्रोम फाग्ला थानाय जायगायाव थांना लाना मोस्रोम फाग्लाफोरजों अरफब जाजोबो। सासेया खुनुरुखुमै बासायनानै सासेयाव अरिजिनेल जायगानि आलु बस्ता ना माइनि बस्तायाव मोस्रोम फाग्ला मासे अरनानै अरफ्लं जाजोबो। अरफ्लंना मादा मिलि बिगुर जाख्ल'जोबना हाराल' दोनो। दा बेबादि नुफेरै खोनाफेरै जाथायखौ ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनाङो आरो पुलिसा जाथाय जानाय जायगासिम थांना नायदिंहैयो आरो मोस्रोम फाग्ला मासे हमना लाबोना आमेरिकासिम थेलाजों लांगोन होनना बुङो। मानोना मोस्रोमा मानि थाखाय फाग्ला जायो आरो मोस्रोमनि मेलेमखौ आनजाद नायनो आमेरिकानि सासे साइन्टिस्टआ बिहरदों होनना जोंनि सुलुंसिम मिथिहोयो। मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिटिआरआव मोनसे फाग्ला नांदेरनाय गोदान पार्टी जोनोम जादों होनना खौरां मोनदों। बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों सानफा एफा जुलि जानायखौ बांबोनायखौ नुना माखासे बर' सेंग्राफोरा बे पार्टीखौ जोनोम होदों होनना बुंदों। मिथिनाय बादिब्ला बे पार्टीनि गाहाय खामानिया जादों जाय बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जायो बिसोरनि हौवाफोरखौ लारि फज'ना गावथारगोन नङाब्ला खासि खालामना हरनाय जागोन होनना बुंदों। गुबुन फारसेथिं बर' सिख्लाफोरा बांद्राय गुबुन हारिफोरजों खारफालांनाय हाबा जानायफोरखौ नुसावलाबायनानै खायसे बर' सेंग्राफोरा गावसोरनि उन बिमुं थामहिनबा टाइटेलफोरखौनो सोलायलाबायना कुमार, आली, दास, बरा बायदि टाइटेल लाबाय होनना जोंनि खर'सिम फैदों। दासिम 10,000निख्रुइबो बांसिन बर' सेंग्राफोरा टाइटेल सोलायना लाबाय होनना बुंदों। मैया बागानपारा गामिनि दिंतां टां बिलोआव सानैसो सिख्लाफोरा ना गुरबाय थानायावनो सासे सिख्लानि थाफ्लियाव बिरलावा बाजाना गाख्रबबाय थादोंमोन। बेयावनो सासे सेंग्रायासो फैना बोखाना होना सेंग्रा सिख्ला मेगनजों मेगन नायलाना प्रेम सुरु जालायो। वादि लाखि सेंग्रा थाफ्लियाव बिरलाव बोखानोबो मोनबाय गोसोथोलाय ला जालायबाय। सरि निउसआव फरायदों आङो। आंहालाय माब्ला मावजि बुन्दि मोनबावनांगौ नागिरै बुहुद टेनसनसो मोनलायलांबाय नागिरै बुहुद दिगदारसो जासिगोन नामा दिंतां टां। अदालगुरियाव गावनि हिनजावखौ खिगु जासे बुना गाज्रि जखम खालामो। मैया अदालगुरियाव सासे फिसायनि हिनजावा खिनो थांनायाव खिथु सुनायाव आस्थामाव बोरैबा खिया सिथाबबोदोंमोन आरो आस्थामाव खि सिथाबनायखौ लानानैनो ओंखाम ओंख्रि खुरना होदोंमोन। बेखौ नुसुना फिसाया रागाजों दोखो बुग्लियो। बैसागु मोसानायनि आब्रुथि गैयै मोनसे भिडिअआ मैयासो भाइराल जानायखौ नुनो मोनदों। दाख्लै क'क्राझारनि जलायपारा गामिनि सासे सिख्लाया गामिनि सेंग्रा सिख्लाफोरजों बैसागु मोसानायाव अयथासार लोंद्रायना लाना दख'ना गाननो रोंलाय जानाय हासु गुजुबलायनाय आरो थेलाजोंसो न'आव लांनाय सिख्लानि सोद्रोमथि गैयै भिडिअखौ मैया सोरबा फेसबुकआव हगारना होना भाइराल जानायखौ नुनो मोनदों। रायजोफोर दुखु दं आंहाबो दुखु। फारसेथिं बर' सिख्लाफ्रा सानफा एफा गुबुन हारिजों थांगासिनो। आंखौथ' मानसिफ्रा एन्जर हमजानो लुबैयो बे मावजि बुन्दाखौ। ओमफ्राय ना ग्राम थफ्लासेबो होथाराब्रा मानसिफ्रा। आफालै आफा एन्जर मासे लाबो एन्जर मोनाबोला ना गोरान सोरनिबा खावना लाबो बेखौबो मोनथाराब्ला मावजि बुन्दि होफै आफालै आफा निउसआ जोबाखैलै गोदाव सोरावसो बखिफ्लांबाय थायोलां बावबाय थायोलै रखर आंबो।
मुसलपुराव मैया दाउला खासि मासे बोरायजों खेबथारजाना सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनाय बादिब्ला बे दाउला खासिया थांनाय बोसोरावबो सानै सुबुंखौ खेबना गाज्रि जखम खालामदोंमोन। मैया रंगियानिफ्राय मुरखंसेलासिम थांनाय ट्रेनाव सासे सिख्लाया टिकेट दानिखाय टिटि फैनायाव हमजानो गिना लेट्रिनाव हाबखुमाना थादोंमोन। उनाव टिटिया मिथिना हमना सोंलु सोंला खालामबाय थानायावनो गिनायजों ट्रेननिफ्राय ज्रुम बाज्रुमना थाफियानो खावसे स्लिम दुलुनजोबो। बेनि अनगायैबो माबा माबि उसुबिदा जायगायाव गाज्रि जखम जानायखाय गुवाहाटी मेडिकेलाव थिसननो गोनां जायो। साननैसो सिगांनिफ्रायनो हेमन्त मामाया खि गोरा जानायनि जाहोनाव खिनायाव खस्थ' भुगिनो गोनां जागासिनो दंमोन। दा बिनिखायनो हेमन्त मामानि खिखौ एरख'नो आमेरिकानिफ्राय सासे डक्टरा मोसौ गारिजों फैगासिनो दं होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। जाबायलै रखरा, खिनो ओंखारनायनि थाखाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। र' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो, लाइक खालामना होदो। इउटुबाव नायदोंब्ला आरो फेसबुकाव नायदोंब्ला लाइक फल'फोर खालामना होदो। गावस्रा मा नायनाल' थायोदै, आं बोरैबा मोनलै। आरो सोर सोरहा मा मा ओंख्रि जाखो कमेन्ट खालामना खोथाहर। जाहाना हले गानेट भाजा, साम' बाथोन, गुंखे बाथोन, लेवार भाजा, मोस्रोम फ्राय, गुसिंग्रा जल। नुवालै ओरैनो साला बे सुवाखौ कर'नायाथ' मा मोनगासिनोलै। थांनाय बोसोरावबो आरो बे बोसोरावबो फैलायबाय। बेमाराथ' माबा डाबल ट्रिपल भेरिएन्टनो माबादै जाबायलै रखरा। साला फाग्ला नांदेरनाय बारहुंखाफोरा सिमब्रे सिमब्रा फैलाबायनानै नङाब्ला अखा दामब्राफोरा जाख्रिसे फैलानानै सुस'लांबाबो जागौमोनलै साला। आंबो जाम्बासोलै। बे फाग्ला बे भाइरासनिखि सोरबा अखा दामब्राजों सुस्र'जालाबायो। आं गेट आउट दै, आं गेट आउट।